बे समाव पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय पाकिस्ताननि एजेन्ट जानानै खामानि मावग्रा आसामाव 60 सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। नंगौ, पाकिस्ताननि एजेन्टनो मबाइल सिम कार्ड होग्रा 60 लाइमोनफोरखौ पुलिसा हमदों। आसामनि नगाव आरो मरिगावनिफ्राय पुलिसा बिसोरखौ हमनो हानायाव गिदिर जाफुंसारदों। जाय समाव जिहादीजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ हमनो हाबाय थानाय समावनो आसामाव पाकिस्तानी जानानै खामानि मावग्रा लाइमोनफोरा पुलिसा हमनो हायो। पुलिसनि सुलुङा फोरमायदों नगाव पुलिसा दिं आरो बड'दरायाव संदाननानै 5 सुबुंफोरखौ हमदों। फारसेथिं गुबुन 5 सुबुंफोरखौ नगाव जिल्लानि सिङावनो संदाननानै हमनो हाबावदों। पुलिसा बिसोरनिफ्राय गासै 136 सिम कार्ड आरो गं 18 मबाइल फनखौ हमनो मोन्दों। दासान्दि आसाम पुलिसा पाकिस्ताननि एजेन्टनो सिम कार्ड होग्रा लाइमोनफोरखौ गोख्रों साजानि गेजेरजों सोंनाय फिननायखौ खालामगासिनो होननानै पुलिसनि सुलुङा फोरमायदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।